बरायबाय। दा बे समाव दंफैयो जों बाथौ बिबुंसारनिफ्राय उदालगुरि जिल्ला हरिसिंगा बियाबनि सिङाव थानाय जराफुख्रि गुदि बाथौ थानसालियाव दंफैयो। दिनै बे गाहाय खुन्थिया गायसनगोन बोसोरारि जथुम्मानि थाखाय हरिसिंगा आनसलिकआ बे गाहाय खुन्थिया गायसननायनि सोमोन्दै जोङो माखासे बाथ्रा मिथिनो जोङो सिगांलांगोन। दा जोंनि गेजेराव दङ दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावगिरि सार बुब्रु बाहन स्वर्गियारि सार। बेजों जोङो दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसननायनि सोमोन्दै एसे मिथिनो सिगां लानाय जाबाय। खुलुमबाय। आहाम अं क्लिं क्लिं फोदसे। दिनै बे गोजोन बुब्लियाव हरिसिंगा बियाब बाथौ महासभानि जराफुख्रि गुदि बाथौ महासभानि बे गाहाय खुन्था बे गायसननायनि बे गोजोन बुब्लियाव बेखौ गायसननाय जाबाय। आरो लोगोसे हरिसिंगा बियाब बाथौ महासभाया बे 34थि बोसोरारि जथुम्मा आरो बे हरिसिंगा बियाब बाथौ महासभा जथुम्मानि सिङावनो बे जराफुख्रि गुदि बाथौ महासभानि दिनै रुफाथि मायथाइ फोरबो खुंथायनि गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जादों। आरो नैबे दिनै जराफुख्रि गुदि बाथौ महासभानि बे रुफाथि मायथाइ फोरबो खुंथायनि बे गाहाय खुन्था गायसननायनि गुबै ओंथिया बेनो जादों जे हरिसिंगा बियाब बाथौ महासभानि सिङाव थानानै बिथांमोना दिनै 24 बोसोर बाबेनलांबाय। बे रुफाथि मायथाइयाव आगान होफैबाय। आरो बे रुफाथि मायथाइयाव बे गाहाय खुन्था गायसननायनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो लुगैदों जे नुवाथारि आनान गसाइ आफा इसोर बोराइ बाथौनि अननायावनो आफा इसोरखौ बोराइ बाथौखौ फोथायनाय आरो खामानि मावनायनि गेजेरजों बिथांमोना दिनै बिनि फिथाइखौ मोन्दों। मानो होनब्ला जराफुख्रि गुदि बाथौ महासभानि सिङाव थानाय बे 14 गामिनि रायजो राजा गासैबो दिनैनि बे मुगाजों लोगोसे गोरोबफानानै आरो समजों हान्थिनानै बिथांमोना बे रुफाथि मायथाइ फोरबो खुंथायावनो दिनै नुनो मोन्दों जे बिथांमोननि गासैबो गामिनि जे आबहावा बा थासारि मानसिफोरनि साननाय हनाय गियान बुद्धि बिबेक मावनाय दांनाय खामानि मावनाय बेफोर गासैबो मोनसे सोलायनाय मोनसे गोदान जे आफा इसोरनि बोराइ बाथौनिफ्राय गुबै अननाय बोरखौ मोन्दों। अननाय आरो बोर सारस्रिनायखौ मोननाय हानायखौनो सासे सोद्रोम मानसि हिसाबै आरो हारिनि गुदि बाथौ धोरोम बे सोद्रोमखौ आरो सोद्रोमस्रिखौबो लोगोसे बिथांमोना बेखौ गायसननो हाबाय। आं मिजिंथिदों जे बिथांमोना जे बे जराफुख्रि गुदि बाथौ महासभानि सिङाव थानाय जेसेबां गामि दङ जे बिथांमोननि जिथुनिखि फैबाय थानाय समावबो मुलुगनि गेजेराव आरो सुबुंनि गेजेराव अरायसम मुलुग गोजोनथि माने बिश्व शान्ति थाखाय बे मोनसे सानखांथिया बिथांमोननि साफ्रोमबोनि मानसिनि बिखायाव गोरबोआव ओरैबायदि मोनसे फैदों जांख्रिथाय फैदों जे जोंनि बे बाथौ महासभानि गेजेरजों एबा बाथौ धोरोमनि गेजेरजों साफ्रोमबो न'खरनि मावनाय दांनाय साननाय हनाय गाननाय जोमनाय जानाय लोंनाय राव थुनलाइ हारिमु गासै बिथिङावनो मा जागोन जौगानाय फैदों नुनो मोन्दों। आरो बिथांमोना दिनै नुनो मोन्दों जे मुलुगाव बर' माहारिनि गेजेरजों आरो लोगोसे बाथौ धोरोमनि गेजेरजों मुलुगाव अरायसम गोजोन जा गुबुंले थासारि सोमजिदों दायो हा दै सान अख्रां बार आफा इसोर बोराइ बाथौनि गोथार बे अरायथा आरो गोजोर आनान गसाइनि जि गोहो आरो गोहोमा आरो बेनि सोमोनांथाव सोरजिनि फारसे मुलुगनि माखासे दुथां मानसिफ्रा बेखौ माने पलिउसन माने गाज्रि गुबुंले खालामनो जिथुनाखि नाजादों बेखौ आफा इसोर बोराइ बाथौनि अननाय आरो बोर सारस्रिनायाव बर'फोरनि बाथौ धोरोमनि गेजेरजों अरायसम मुलुगाव गोजोन लाखिनो थाखाय दिनै बे रुफाथि मायथाइ फोरबोनि गेजेरजों बे जराफुख्रि गुदि बाथौ महासभानि दुलाराय बर' रायजो राजाफ्रा बाथौआरि रायजो राजाफ्रा दिनै मुलुग दरबाराव फैबाय थानाय समखौ अरायसम गोजोन आरो सुख आरो सान्थिया जौगानाय खौसेथिखौ लाबोनो थाखाय नाजागासिनो दङ। खुलुमबाय। दा बे बाथौ बिबुंसारनि गेजेरजों आरो माखासे माबा मेसेज होनो सानो नोंथांमोननि बे बिबुंसार
बाथौ बिबुंसारनि गेजेरजों आं गोसो गोरबोनिफ्राय मोनसे मेसेज होनो साननो ओंखारदों। जेराव सिजौ बेयाव बाथौ, जेराव सि दङ जेरावबो आनान गसाइ आफा इसोर बोराइ बाथौ बेहायनो दंखायो। बाथौ बिबुंसारनि गेजेरजों आं मुलुगाव बेखौनो मोनसे मेसेज होनो सानदों जे फैबाय थानाय समाव जों साफ्रोमबो सुबुङा, मुलुगनि गासै सुबुङानो सैथो गोसो जानांगोन। सैथोनि गोसोजों, गोथार गोसोजों आरो अननाय गोसोजों आरो निमाहानि गोसोजों आरो खौसेनि गेजेरजों बे बिलात लाथानि बिश्व ब्रह्माण्डनि आफा इसोर बोराइ बाथौनि जि थाथाय, जि स्थिति, बेखौ अराय सम गोजोन खालामनो थाखाय साफ्रोमबो बे मोनसिंगुरुनि मोनबा बोसोरनि गेजेरजों आवगायलांबा बे बिलात लाथानि बयनिख्रुइ जौसिन साबसिन हामसिन इसोरनि फेलेबसे बेसेन गोनां सि गोनां मानसिया बे आफा इसोर बोराइ बाथौनि मोनसिंगुरुनि बे मोनबा बोसोनजों आवगायलांबा बे मुलुगा अराय सम गोजोन, खौसेथि आरो जौगानाय हाबाफारिबो आवगायलांगोन होननानै आं बे मेसेजखौ होयो। बेसेन गोनां बिबुंथिखौ लाखिनो थाखाय सारनिसिम साबायखर थाबाय। खुलुमबाय। दायो जों गाहाय खुन्थिया गायसननाय बे हाबाफारियाव जोङो दंफैयो। दिनै हरिसिंगा आन्सलिकनि बोसोरारि जथुम्मा, बे बोसोरारि जथुम्माखौ बानजायगोन जराफुख्रि गुदि बाथौ महासभाया बानजायगोन। बे बानजाय आफादनि गाहाय आफादगिरि दं सार, बोसोनगिरि सार। दिनै बे जथुम्माया मा खालाराव जागोन आरो सानबेसेनि हाबाफारि बेखौ गुवारै बेखेवगोन नामा? आच्चा, खुलुमबाय। आफा बोराइ बाथौनिसिमबो खुलुमनाय थाबाय आरो गासै जोंनि बेयाव थानाय रायजो राजा गासै बाथौ सिबियारिनिसिम आरो जोंहा मानगोनां आलासि बुब्रुबाहान स्वर्गीयारि बिथां आरो जोंहा हरिसिङा ASC ABMनि दा मानगोनां गाहाय आफादगिरि जोंहा बिथां बापु बर' बिथांनिसिमबो आं आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरनाय जाबाय। आरो बाथौ बिबुंसार नोंथांमोननिफ्राय जि दिनै सोंलु सोंदों बेखौ आं हानायमानि फिननो नाजागोन। दा जों बेयाव जराफुख्रि गुदि बाथौ धोरोम फोसाव आफाद होननानै गिबियाव जों 1994 मायथाइयाव गायसनजेनदोंमोन आरो बिनिफ्राय बिदिनो सलियै सलियै जोंहा दिनैसिम बेखौ दा सेन्ट्रेल बडियाव ABM होननानै बुंनाय लोगो लोगो जों बे आफादफोरखौ गारनानै ABM दा जराफुख्रि गुदि बाथौ महासभा बेखौ जों लानाय जादों। दा जों बेखौ फैयै फैयै जोंहा मायथाइ बायदियै नैबे 2000 बे 2019 नैबे 2019 मायथाइयाव जोंहा 25 बोसोर जागोन आरो बे 25 बोसोर जानायलाय जोङो बे आफादा रुफाथि मायथाइ खुंनो लादों जराफुख्रि गुदि बाथौ आफादा रुफाथि मायथाइ खुंनो लादों आरो बेजोंनो लोगोसे जोंहा हरिसिङा ABMनिफ्राय 34थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफानो जों नाजादों। दा जोंनिफ्राय नैबे आफादखौ खुंनायनि गेजेरजों जों बुहुमनो नैबे मेसेजखौनो होनो लुबैयो जे जोंनि बेयाव बुहुमनि बिखायाव थांना थानाय जेसेबां सुबुं दं बेनि फ्राय सुबुङानो बेयाव दंजोबो होनना बुंजायो। बर'जों लोगोसे आदिबासि, नेपालि, असमिया, बेबायदि हारसा, असमिया हारसा बयबो दंजोबो बेयाव बिभिन्न जाथिनि मानसि दङ। दा बिनि गेजेराव जों बेयाव बाथौआरिफोरा गं 16 बाथौआरि गामि दङ आरो बाथौआरि गं 16नि बाथौआरि गामिनि गासै रायजो राजानो खौसे जानानै जों बे फैगौ जानुवारि 30, 31 आरो जानुवारि 31 आरो फेब्रुवारि 1, 2 बे सानथामनि हाबाफारि लानानै बेयाव जों बे रुफाथि मायथाइखौ खुंनो लादों। दा जों बेजों मोनसे मेसेजखौ होनो लुगैयो जे बुहुमाव बायदि धोरोमनि गेजेराव, बायदि हारिनि गेजेराव
आरो गासै सुबुंनि गेजेराव जाहाथे अनलायनाय खौसे आरो गोजोन जाहाथे जायो जों बे मेसेजखौनो हरनो लुबैयो आरो गोजोन्थों। साबायखर थाबाय।